लोगोफोर नै खुलुमनाल' थांनो होननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय मोनासेयाव माने गथ' गथाय खस्थ' जायो ओरै होननानै ओमफ्राय दा नै खुलुमनो मोनगोन ना मोना मिथिला नै आगैमोना बिराद मोजां मोसायो आरो लोगोफोर ओमफ्राय दासो माने मोसाखांबाय आरो हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयावबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरना लाग्राय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय नै दिनैयो फुङावनो गानफब जोमफब दुगैस्रां लोबस्रां देलायस्रां आरो ओमफ्राय जों अबाव थांनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो होमबा ओमफ्राय जोङो लोगोफोर बोरायजो आंजो ओमफ्राय बाबु फिसाजो थाबाय थांगासिनो दं आरो बांद्राय गोजान नङा आरो लामाया आथिंजोंनो मोनहैयो थाबायनानैनो फैबाय ओंखायनो साइकेल थाइकेल जेबो गारि सारि लालायासै फाइनालि जोङो दा गणेश फुजा मोनफैबाय आरो मानो होनबा जोंनि खाथियाव गणेश फुजा जायो आरो लोगोफोर नै दाउखा बाजार खाथियानो जायो ओमफ्राय नै एसे धुप लाबाय थाव लाबाय ओमफ्राय खुलुमनानै थांनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय जोङो हाबलांसै आरो दा जायगासिम लोगोफोर ओमफ्राय बिराद मानसि फैदो आरो फुजा होनो ओमफ्राय दिनै माने मोनासेयाव फैयासै फुङावनो माने फैनाय जाबाय आरो लोगोफोर गथ' गथाय आरो मोनासेयाव फैनो हाया नङा लोगोफोर फुजा होनो फैग्राफोरानो लोगोफोर बिराद मानसि आरो बिराद मानसि माने फुजा होफैयो माखा खावसे जना दं आरो ओमफ्राय नैखिजाब खावसे दं ओजोंहाय माने बिराद मोजां मोसागासिनो दं आरो लोगोफोर ओमफ्राय खुलुमनाया माने जाथ'वाखै नालाय मोसानायखौ दसे नायनो होननानै नायबाय लोगोफोरनो नोंथांमोननो एसे देखायनोसै नै लोगोफोर बिराद मोजां मोसागासिनो ओरैबायदि मानसि लोगोफोर नै खुलुमनाल' थांनो होननानै फैदोंमोन आरो ओमफ्राय मोनासेयाव माने गथ' गथाय खस्थ' जायो ओरै होननानै ओमफ्राय दा नै खुलुमनो मोनगोन ना मोना मिथिला आरो नै लोगोफोर ओरैबायदि मानसि बिराद भिर जायो आरो फुजा होनो फैनाय मानसिफोरा ओरैबायदि मानसि लोगोफोर नै फाथै जाबलायनाय आरो खुलुमनो मोनगोन ना मोना पात्ता मोना गणेश बाबायाव खुलुमलायनोसै आरो लोगोफोर ओमफ्राय माने मैदेर लाबोयोबान आरो एबार लाबासै आरो लोगोफोर बेखौनो खुलुमना थांसै देखायनो होननानै लाबोदोंमोन आंबो फुङावनो गैया नुनाय नंला आरो बोसोर जाबाय माबानाया जानाया 16 बोसोर ना एबार मैदेराबो मासेल' सिगाङावनिखौ माथाम गाहाम होयोमोनथ' सिगाङाव मानैल'मोन मानै ना माथाममोन फिसाबो मासे थालायोमोन मासेल' बानायबाय एसे फिसा नुबाय आरो नङाबा जागाया एसे ओरै माखाया मैदेर गोजामोन ना मोजां नुयोमोन आरो ना ओमफ्राय मैदेर गोथां लाबनोबा हामगौमोन आरो ना दादे आरो माबाया हराना होमबालाय रेन्जाराथ' हरदोंमोन हरनाया माने माबा ओरै सासे अफार दंलै गावसिनि फिसा आरो जेबो जाहोनाय जायो ना खिहोयो मायो गाखो होनानै गाज्रि जाहैनाय जानायनि जरावनो नायहोनो होनना लाबोदोंमोन आरो दानि आरो मैदेरखौ लाबाबा माथो खालामनायाव जाबाय सेल्फि लागला आरो लोगोफोर सिख्ला सेंग्राफोरनि थाखाय नै बरिया आजिखालिथ' आरो फुजा सुजा बायफोरबायसा सेल्फि लाग्रा जायगा खालामखायो नै आगैमोना लागासिनो नै नानिमोना फिसालाया गारियाव गाखोनो बेसेबा दावराव आरो ओमफ्राय नै दा दसे दिखांना लांनोसै सानावनो हरफोरावबो आरो फैनाय जाया नालाय लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा इन्टारेस्ट आरो आंना फिसालाया गारियाव गाखोनो मोना नुवाखै गावहासो ड्राइभारानोसै आरो माने ओरैबायसा फिदिंखा आरो लाजाखाया आरो इन्टारेस्टआनो आरो लोगोफोर नायदो आरो बेसेबा फाबोखादो नै सलायनाया जारलासोहाय इसोरजों फुजायाव फैबाबो
मोनजिथामथा गामिजों खुंफुंजानाय श्री श्री गणेश फुजाया दिनै गिबि सान। बे गिबि सानाव जोंहा हाबाफारि बायदियै नै आगैमोना बिराद मोजां मोसायो आरो लोगोफोर ओमफ्राय दासो माने मोसाखांबाय आरो ददिराम गयारि गोसोखां हारिमु मोनाबिलिया मोनाबिलिनि 7 रिंगा जानाय लोगो लोगोनो जागायगोन आरो बेवहाय जोंहा हांख्रायनानै लेंहरजाखानाय मेथाइ रोजाबगिरि टिंकु नार्जारि आरो ओमफ्राय जोंना खाथियावनो इनो नै थाबायनानैनो मोनो गोजाननि नङा लामा ससेनिनो खाथिनिनो आरो माने गोजान नङा नालाय थाबायनानै फैबाय साइकेल थाइकेलबो जेबो लाबोलायासै बे बोराय जांजोल' फैदोंमोन बिजावजालिबो हाबफैदो ओमफ्राय नेबाय थालायासै आं गोबाव जागोन ना मन्दिराव खुलुमखांबायमोन माबा आङो जेबो माने प्रसाद लाबोलायासै आरो थाथ' होनबा दे आगैमोन दे दिनैसो फार्स्ट नालाय दखान सखानफोरा जाथ'वाखैना आरो लोगोफोर दासो नै बसायगासिनो आरो खालामगासिनो ओमफ्राय जोङो हटेलाव हाबफैबाय नै ओमफ्राय हटेलाव हाबनानै माने माबा मोनसे जालांनोसै आरो जि ओंखाम उखैनाय मोनबायबो नालाय ओमफ्राय चावमिनखौनो मोनसे जालांनोसै गावनि फंबाय बिनानावमोनखौ दोंसे मेथाइजों कबि गोथां होबा गोथाव मोनबाय निफ्राय ओंखारबोबाय आरो जोङो दायो चावमिन टावमिन जानानै ओमफ्राय बिजावजालिफोरखौबो लोगो मोन्दोंमोन आरो ओमफ्राय बिसोरबो माने दायो जमा थांसै होननानै ओमफ्राय नै लामायाव नेथ'नोसै दसे जों होमबा न'सिम थांबाय थानोसै लोगोफोर बाय बाय बेखिनियानोमोन आंनि ब्लगा